खुलुमबाय बयखौबो आंनि उन्दै उन्दै आरो आंनि फंबाय बिनानावमोन आरो आंनि गासै बिमा बिफाफोर आरो आंनि गासै बिब' बिनानावफोर गासैखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों खुलुमनाय जासिहरो। खुलुमबाय। दानो लोगोफोर फै जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो दसे जोङो सोलोंनि आरो इसोरनि बोसोनखौ जोङो दसे जोङो सोलोंनानै जों गोसोआव जोङो लानि। अब्ला आङो बाइबेलखौ आङो फरायनो सानदों। आङो दिनैनि गाहाम बोसोनखौ नायनि। दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय लोगोफोर बोसोन बिजाबनि 8 बालाब 1 सेरनिफ्राय लानानै 10 सिरिसिम। गाहाम बोसोन बिजाबनि 8 बालाब 1 सिरिनिफ्राय लानानै 10 सिरिसिम आङो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो फरायनि। बेयाव बेबायदि लिरनाय दङ अनजाग्रा ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर। गियानखौ बाख्नायनाय। खोनासंदो, गियाना लेंहरदों। बिजिरनो हानायनि गियाना गोबारै गाबज्रिदों। बियो लामानि साखाथिनि हादाम सायाव आरो लामानि सकफ्राव गसंबाय थायो। नोगोराव हाबनाय लामाफ्राव आरो लांदानि सेराव थानानै गाबज्रियो। मानसिफोर, आं नोंसोरखौ लिङो। प्रिथिबिनि साफ्रोमखौबो आङो गाबज्रियो। मानसिफोर, गियान गोनां जा। मोरखुफोर, गियानखौ सोलोंदो। आंनि मोजांथार बाथ्राफोरखौ खोनासंदो। आंनि फंफ्रोमबो बाथ्राया गोनांथार। आंनि खुगानिफ्राय नंगौआल' ओंखारो, नंखायखौ आं मुगैयो। आंनि फंफ्रोमबो बाथ्राया नंथारगौ। आंनि बाथ्रायाव सोलायनाय गैथारा। बिजिरनानै नायग्राफोरनो बियो रोखा रोखा। जायहा गियान दं बिसोरनि थाखै बियो गोथों। रुफानिख्रुइ आंनि फोरोंनाया, सनानिख्रुइ गियाना दाम गोसासिन। जिसु ख्रिस्ट'नि मुङै आमेन। दानो ख्रिस्ट'नि अनलायग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानाव आरो उन्दै उन्दै गथ'फोर आरो जोहोलाव सिख्लाफोर, दानो जोंनि बे बोसोननि गेजेरजों जोङो मिथिनो मोनबाय गियाना माबायदि जोंखौ हांख्रायदों आरो गाज्रिया माबायदि हांख्रायदों बेखौ जोङो मिथिनो मोनबाय। अब्ला जों गियाना जोंनि खाथियावनो दङ। नोंथाङा बाइबेल फरायबानो गियानखौ मोनो आरो नोंथाङा बाइबेलजों सानफ्रामबो सोमोन्दो थाब्लानो, आफा इसोरजों सोमोन्दो थाब्लानो बे गियाना फैयो। ख्रिस्ट'नि अनलायग्रा गासै बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, दानो जोंखौ बाइबेला फोरोंबाय गियाना जोंखौ नेगासिनो दं आरो बियो लामानि साखाथियाव जोंखौ गाबज्रिबायो फैदो होननानैहाय। ख्रिस्ट'नि अनलायग्राफोर, दिनै बाइबेला बेखौनो जोंखौ फोरोंदों, बाइबेला जोंखौ बुंदों। अब्ला आं इसोरनि बोसोनखौ आंहा बुंनो थाखाय इसेबां बोलो गैया आरो आङो मोजाङै इसोरनि बोसोनखौ आङो होनो हानाय नङा। अननानै आंखौ क्षमा खालामदो आरो जा फंसे फंनै नोंथांमोना खुगानिफ्राय खोनाबाय आरो आंनि जानाय जायै गोरोन्थिफोरखौ अननानै आंखौ निमाहा खालामदो। अब्ला इसोरनि बोसोनखौ आं बेयावनो फोजोबबाय। जिसुआ बाख्नायजाथों। गोजोन्थों।